Nih, kom naik sini. Nih, kom naik sini kecil. Mana iya? Iya nungan hiti kom naik. Cek kamu deh. Nah sudah gelai. Di sini Arna. Kapan deh? Deh den parnai kemandang deh. Fai deh, zabai fai. Omno ada bu manusia. Ini man jauh थानो नाला आंबो हमनो लुगैसिबाय आंबो अमन खाथियाव दङ आजि सिखारबोलाय आंबो हमनोसैलै आखाइ फारसेदो नैया मोननो मोनखादाबा नाय मबोरो मोननो होनदोंमोन आङो गारुनारिनि दिया Ikut Nih. Ayah. Nanai. Sini Mobil genagon. Jabai थांदो थुलुंगार थांदो था बे सुना होगोन थां आं हमनिसै नाखो थांदो हादोबो गथ' हमनैनो हादो मोननाय नायनि हे खोनसेलागोन मोननै मोनथाम हमखायो नायनि Abi फैबा खिथिना नागोन Abi फैसिगोन ना जाबाय दे थांदो रे मोजोंनो लाखादो थां बाबाया रायगोन थांदो दे थांदो सुइटारा लेथ्रा नांगोन आं हमनिसै दे थांदो